लोगोफोर नै दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो जोंनि चेनेलाव बराय हरग्रोनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै जोङो दायो जोंनि नैबे सालबारियाव जोंनि खाथियावनो साइटआ सभा जाबाय दं आरो ओमफ्राय दिनै लास्ट जागोन सानथाम जादोंमोन नालाय साननै थांबाय ओमफ्राय दिनै लास्ट ओमफ्राय आं थाङाखैमोन आरो दिनैसो थांनाय नायनो नागिरदों माने आं थांनो बादोंमोन आरो ओमफ्रायो जोंहा सनायासो थांनो खेंखायबाय थानायनि आं थांनो गोनां जाबाय नै दा थांनिसै ओमफ्राय नै जोङो ओंखारखांबाय सनायाबो ओंखारखांबाय ओमफ्राय जोङो दा थांनिसै आरो होमबा नायलांबाय थादो लोगोफोर आङो दायो एसे दिन्थिसिगोन मा नायो जोङो मेथाइ लाखानानै नोंबो थानांगोन आंजो नानि बामजाबाय थागोन इयो दानो उन्दुनानै बेसेबा खस्थ' गिलिरथारना मानसिया ओमफ्राय नै 8:30 जाबाय हरनि थांनिसै जोङो दायो खोमसिसि आथुर जालायलायबा मालाय फैया नों थाबाया फैया होनदोंमोन आं थाङा नों दानो थाबायनाय नङा होननानै ओमफ्राय थाबायगोन आं ओरै थाबायगोन नांगौलायो नै थाबायनासो थांगासिनो जोङो ओमफ्राय मोनफैबायानो नै मैया दाख्लैयो मिथिङानो मानसि जाथाराखैनो आरो ओमफ्राय दिनैबा माबायदि जायो मिथिला मानसिफोरानो गैथाराना मानसिफोरानो गिबियावनो रमिला दैमारि भालागुरि लोगोसे रुपालि खारकाटारि दावरायबारि आरो फानजारि गुबुननि गेजेराव नङा जोंनि थुनलाइयाबो गुबुननि गुबुन जौगा थाखोनि थुनलाइजों आगानजों आगान गोरोबलांनो थाखाय बुहुमनि दरखङाव जोंनि राव थुनलाइखौ लांनो थाखाय फै जों गासैबो खौसे जानायाव जय बर' थुनलाइनि जय बर' बिमानि